दिनैनि दिनाव बिटिआर सरकारनि गेजेरजों बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोबां 100आव 100 गोजोन सुक्ति फैबाय होनलाय दा मानोथो मानसिफ्रा सानफा साफा दासिमबो मानो बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंबो मानसिफ्रा जिउ बावबाय थानो गोनां जादों बेफोर मानो दा बे दाया सोरनि बै समनियाथ' हाग्रामा महिलायानो जानानै थांबाय दे दानिया सोरनि बेफोर दाया दा अब्ला जोङो बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला दुखु मोनगोन सोरनिबा गन्थंआव थोंजोङै नांहैगोन सोरनिबा गोरबोआव डाइरेक्ट सिलाइनि बारुद गुलि गावनाय बायदि थें थें नांहैगोन स' लोगोफोर दिनै मा होननानै बुंबावगोन नङा होमबा बाथ्राया जोबोद सिरियास आरो साननो गोनां मानो होननानै बुङोब्ला जोंहा बिटिआर गोजोन सुक्ति जानानै फैनायनि उनावबो बिटिआर हालामनि सिङाव बा बिटिआर ओनसोल सिङाव मानि खारनाव बारे मानसिफ्रा बेफोरबायदि जिउ गारनो गोनां जाबाय थाखो नङा होमबा दा नोंथांमोना नुबाय जानांगौ गोबाङानो मैया ससियेल मिडियानि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे पुलिसफ्रा माने सानै गोथै सह'आव बोखांदों बे माबोरै जाखो बेबो मोनसे जायगायावनो जास्ट 1 किल'मिटारसोल' गोजान माने बे मोनसे जायगायाव माने सासे मानसिखौ बुथारनायखौ नुनानै सोरबा नङा सोरबा नुदोंमोन जानो हागौ नाथाय बै नुग्राखौबो बिसोरो होसो माने बुथारदों जानो हागौ आरो ना माने बै 1 किल'मिटारसो गोजानाव मोनसे जायगायावनो बा मोनसे एरियायावनो होननानै बुंजायो जास्ट माने 1 किल'मिटारसो बा बिदिनो 800 मिटारसो डिस्टेन्सआव आरो दा नोंथांमोना निस्सय बुजिदो बेफोर खारना मानि थाखाय जाबाय थादों आरो माब्रैहाय जोंनि बर'फ्राथ' बा माखासे जोंहा जायफोर पावाराव दं जायफोर सरकार सालायबाय दं बिथांमोनाथ' बुंगासिनो दङ गोजोन फैबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा बर'फ्रा 100आव गैयाब्लाबो 80% गोजोन फैबाय होनना बुंदों आरो 100आव 100 गोजोनखौनो बुंबाय थायो बिथांमोना नाथाय दिनै जुदि एथ'ग्राब माने जिथु गोजोना फैमारबायब्ला थारैनो जिथु गोजोन जादोंब्ला बिटिआर सुक्तिया एसेबां माने गोजोन सुक्तिब्ला दिनैनि दिनाव मानो बर'फ्रा मानो जिउ गारनो गोनां जाबाय थादों आरो बर'ल' नङा गुबुन जाथियाबो मानो जिउ गारनो गोनां जादों नङा होमबा बिटिआर ओनसोलाव बेबो बेलेग जायगायाव बा बेलेग खोथामोन नाथाय बे बिटिआर जोंहा गोजोन सुक्ति बा गोजोन एकर्ड खालामनानै लाना फैनायानो बांद्राय गोबाव जानानै थाङाखै अब्ला दासिमबो मानो जोंनि बिटिआर हालामनि सिङाव मानि थाखाय मानसिफ्रा दाउ अमाफोरबायदि जिउ गारनांबाय थानो गोनां जादों नोंथांमोना निस्सय बुजिखादों आरो जोंहा माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा बेफोर बाथ्राखौल' बुंबाय थायो जे अराय सम गोजोन फैबाय थारैनो जिथु गोजोना फैदोंब्ला आंनि साननाया बेलेगसो थारैनो जिथु गोजोना फैदोंब्ला बेफोरबायदि मानो नों आंहा मानो जिउ गारबाय थानो गोनां जादों बेबो बेसेरा अमा बेफारि ना मासो मावनानै जाबावो माबा मोनसे गावनि न'खरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बा गावनि न'खरखौ सालायलांनो थाखाय बिथाङा मोनसे नङा मोनसे फिसाबाबो बिजनेस मावबायबायनानै जादोंमोन बेयावबो दिनै गावनि जिउखौ बावनांगौब्ला बिजनेस मावनानै जानायावबो नंखाय बांखाय बिजनेसखौनो बेफोरबायदि नोजोर होनानै जिथु सिथारलायनाय बुथारलायनाय दाउसा अमाफोरबायदि मानसिनि जिउखौ जेबो मुल्य गैयै सानथारनानै एथ'ग्राब बेफोरबायदि खालामलायोब्ला मा जाबावनांगौ जाखो बेलाय मा गोजोन सुक्ति जाखो बियो दा नोंसोरो साननानै नायदो जिथु जोङो दिनै सासे गाबोन सासे माब्लाबा सासे बेफोरबायदि जिथु बुथारलायनाय सुथारलायनाय जाबाय थायोब्ला अब्ला जोंनि बे बर'फोरनि गेजेराव गोजोन सुक्तिया मा मुल्य थाबावगोन बे बिटिआर एकर्डनि सिगनेटरिफोरखौ लानानै जिथुनाखि सिगनेसार खालामहोदोंमोन बै बिथांमोननि मान सन्मान बहा थांखो मा जाबावखो जायफोरनाखि बिथांमोनहा गोसो गैयै मानसिफोरखौबो लाना फैनानै सिगनेटरि जाहोबाय सानसेयारिनि थाखाय आलासि महरै जोबथेसालिनिफ्राय दिरुनना लाना थांनानै बिथांमोनखौ दिनै सिगनेटरि खालामहैबाय बै बिथांमोननि मुल्यखौ मा खालामनो सानखो बै बिथांमोननाव गन्थं दंना गैयामोन बिथांमोननि मान सन्मानखौ मानो हानानै होजोबखो दिनै बिटिआर सुक्तिजों जिथु गोजोन सुक्तिया फैमारदोंब्ला नोंथांमोना निस्सय बुजि मोनदों दिनै सानसे गाबोन सानसे दाउ अमाफोरबायदि जेरै दाउ अमाफ्रा जुब्रा जानानै सानफा माफा थैलाङो थिग बेबायदि मानसिनि जिउआबो थैलांगासिनो दङ बेफोर मानो जानो मोननांगौ जाखो बिथांमोना इउपिपिएल सरकारनि जिथुनाखि सोद्रोमाफोर सुबुंफोर मेलेम गोनां बै बिथांमोना बुंबाय थायो अराय सम हाग्रामा महिलारिनि समाव गोबां मानसिया जिउ गारबोनांबाय गोबां दाउसा अमाफोरबायदि गावथारबो जाबाय गोबां पुलिस आर्मिनि आखायाव जिउ बावबोनो गोनां जाबाय होननानै बुंदोंमोन दिनै बै हाग्रामा खर'आव मेलेम गैयैखौथ' बाद दोन बेथ' सासे बुरबकखा जेरै बुरबक एरै बुरबकखा बे हाग्रामाया बिनि समावथ' गोबां मानसि थैनानै थांबाय बिनि समाव गोजोन सुक्तिबो जायाखैमोन गोजोन एकर्डबो जायाखैमोन नाथाय दिनैनि दिनाव बिटिआर सरकारनि गेजेरजों बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोबां 100आव 100 गोजोन सुक्ति फैबाय होनलाय
दा मानोथो मानसिफ्रा सानफा साफा दासिमबो मानो बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंबो मानसिफ्रा जिउ बावबाय थानो गोनां जादों बेफोर मानो दा बे दाया सोरनि बै समनिथ' हाग्रामा महिलायानो जाना थांबाय दे दानिया सोरनि बेफोर दाया दा अब्ला जोङो बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला दुखु मोनगोन सोरनिबा गन्थंआव थोंजोङै नांहैगोन सोरनिबा गोरबोआव डाइरेक्ट सिलाइनि बार गुलि गावनाय बायदि थें थें नांहैगोन बेखायनो सानै हयै नोंथांमोनाबो अराय सम आगान सुरनाया मोजां सानै हयै उननि फारसे सानहरनानै खोथा बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां जेब्लायबो दासान गोजोन सुक्तिनि गेजेरजों गोजोन सुक्ति महरै थाबाय थागोन होननानै माब्लाबानि समावदि मा जालांगोन बेखौ रावबो फात्ता मोना दिनै नाय मानि खारनाव बेफोरबायदि फिसा फिसौ गाव न'खर सलायनो थाखाय बा न'खरखौ जेंनाफोरखौ फोजोबना लानो थाखाय फिसा बेफार मावनायावबो मानि थाखाय मानसिफ्रा जिउ बावनो गोनां जादों मानि थाखाय जिउ गारनो गोनां जादों मा सुत्तुर दंमोन बिहा सोरजों बिनि प्रुफखौ मानो दासिमबो दिरुननो हायाखै बिथांमोनाथ' दासिमबो जेबो खुगानि सिबावाखै बिथांमोना दासिमबो सरकार पुलिस प्रटेक्शननि सायाव दासिमबो मोजाङै जुरखौनो नारसिनना होआखै दिनै जिथु बिथांमोना फंसेबाबो खोथा बुंना होनोब्ला बिथांमोना जिथु पुलिस प्रटेक्शनखौ मोजाङै नारसिनना होनायमोनब्ला बेफोरबायदि जाथाया बारे जाफ्लेबाय थानाय नङामोन आरो सरकारनि मानसियानो सानसे मोनगासिनो दङ दिनै सानसे गाबोन सानसे मालाबा सोरांब्लानो सोरखौबा दुमदाखार खालामहैनाय सोरनिबा न' बां सावग्लुंहैनाय सोरनिबा जिउखौ दाउ अमाफोरबायदि खालामहैनाय बेफोर गासिबो बे इउपिपिएल सरकारनिफ्रायनो सोलिगासिनो दङ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोजोन सुक्ति फैबायलायनो दा नायलांबाय था आरो जाबावगोनसो बे सुरुबादसो जागासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना बुजिना नाय दासो सुरु जाजेनगासिनो दङ इउपिपिएल सरकार बा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानसि थैनाया आरो जाबावगोन आरो थैबावगोन नायबायल' था नोंसोरो सानफा साफा नुलांबाय थागोन बिदिनो बे सुरुसो सानसे समाव बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानसिफ्रा जिर' जाजोबगोन जिर' आरो दाउसा अमाफोरबायदि गुबुन हारिजों नारदबनानै आफाथालाजों गासिननानै दोनजाजोबसिगोन बर' हारिया बेबायदिनो बुजिनानै मोनाखै दासिमबो बे बिजेपि सरकारजोंनो आखाइ हमै गोरोबथा जालायनानै थादों नोंसोर बिदा फंबाय सानैजों मालाबाबो दा गोरोबलायसै माब्लाबाबो दा मिलायलायसै इउपिपिएल आरो बिपिएफ मालाबाबो ज' दाजासै नोंसोरो बेबायदिनो गावजों गाव सैमा फाग्लाफोरबायदि फाव सोंलायबाय थादों नोंसोर सोरांब्लानो नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बुजि मोनगोन आरो गोबाङा नुखाबायबो जानांगौ थेवब्लाबो नोंथांमोनजों आङो दिनै जि खोथा बाथ्रा सावरायनो फैदों गोसो गैयामोन नाथाय फैनो गोनां जायो नुजाफैनो गोनां जायो नोंथांमोना जाहाथे बे बेलानि गेजेरजों सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसन फैदोंब्ला नोंथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ दाबायनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफ्रा नोंथांनिसिम थाबनो सहैनो हायो आरो बेफोरबायदिनो जोङो सोरांब्लानो अखानायब्लानो बा मोजां गाज्रि खोथाफोरखौ जों शेयार खालामलायबाय थानो हायो आरो सावरायलायबाय थानो हायो এটা 1:30 বজাত এটা ইনফৰমেশ্যন আহিছিলে কোকৰাঝাৰ থানাত যে এটা ডেড বডি পোৱা গৈছে এইটো বেথাগাঁও বামুণপাৰা অন্তৰ্গত কিছু সময়ৰ পিছত আৰু এটা পালো যে তাৰ ওচৰতে এৰাউণ্ড 1 কিলোমিটাৰ দূৰত আৰু এটা ডেড বডি পোৱা গৈছে আমি ডেড বডি আইডেন্টিফাই কৰিলো তাত এজন মহম্মদ বাছা শেখ বুলি এজন আছিলে আৰু সেকেণ্ডজন ডিজিজ আছিলে প্ৰদীপ বসুমতাৰী আমাৰ ইনিচিয়েল যোনটো ইনভেষ্টিগেশ্যন আমি এইটো গম পাইছো যে দুইটা ঘটনা কোৰিলেটেড হয় আমি কিছুমান এভিডেন্সেছ পাইছো যোনটো একেটা এৰিয়াতে হোৱা বুলি গম পাইছো কিন্তু এতে নিজৰ মাজত স্কাফল হৈছে নে কোনবা তৃতীয় ব্যক্তি ইনভলভ আছে সেইখিনি আমি ইনভেষ্টিগেশ্যনত চাই আছো প্ৰিলিমিনাৰী আমাৰ খুব বেছি দেৰি হোৱাই নাই আমি গোটেই চিডিআৰ খিনি কালেকশ্যন কৰিছো আৰু আমাৰ ইনভেষ্টিগেটিং অফিচাৰে আৰু আমাৰ ক্ৰাইম চিন অফিচাৰে গোটেইখিনি এভিডেন্সেছ লৈছে আমি খুব সোনকালে কোনটো ঘটনাটো কি হৈছিলে আমি উলিয়াবলৈ সক্ষম হ'ম এতিয়ালৈকে আমি এখন চাকু পাইছো ষ্টেপ হেৰি কৰা যোনটো আৰু কিছুমান এনেকুৱা এভিডেন্স পাইছো যোনটো একেটা ঘটনাত একেটা জেগাতে হোৱাৰ কিছুমান এভিডেন্সেছ আছে এতিয়া মই ৰিভিল কৰিবলৈ অসুবিধা হ'ব আমাৰ অলপ টাইম দিয়ক আমি গোটেইখিনি ক'ম ষ্টেপ ইঞ্জুৰি দুজনা দেখিছো দুজনৰে এটা সিঙ্গল ষ্টেপ ইঞ্জুৰি ডিউৰিং প্ৰিলিমিনাৰী হেৰি নতে আমি এতিয়া ইনকুৱেষ্ট কৰোঁতে বা পিএমত আমি ফাৰ্ডাৰ আৰু ওলাব কিবা বেলেগ ইঞ্জুৰি আছে নেকি হয় ঘটনাটো খুব মৰ্মান্তিক আমি কেনেকৈ হ'ল আমি গমেই নাপালোঁ ইমান এটা শান্তিপূৰ্ণ ঠাইত এনেকুৱা ঘটনা ঘটিল এই গৰিহণাৰ যোগ্য প্ৰদীপ বসুমতাৰী বুলি মামা হয় নাম এই বহুত জনপ্ৰিয় মানুহ হয় গাহৰি পাইকাৰী কৰে ই বহুত ভাল স্বভাৱৰ আছিল তো এটামান বজাত আমি খবৰ পালোঁ যে এই নতুন গাঁও বুলি কয় মালগাঁও এৰিয়াৰে পৰে ডিবলাই বিলৰ কাষতে এই হাবিত মৃতদেহ পৰি আছে তো আমি দূৰদূৰিকৈ আহি চালোঁ যে লেফ্ট ছাইডত তেখেতক কোনোবাই চকা অস্ত্ৰৰে আঘাত কৰি মাৰিছে আৰু অলপ পিছতেই ডিবলাই বিলৰ কাষতে আৰু এটা তেনেকুৱা একেই ঠাইতে একে জেগাতে আঘাত কৰি আৰু এজন মানুহক কোনোবাই মাৰিছে
দুজনক একে ঠাইতে একে জেগাতে মাৰিছে। এই কিলাৰ হ'ব লাগে, নহ'লে একে ঠাইতে কিয় আঘাত কৰিব? ই জানে কোনখিনি জেগাত আঘাত কৰিলে মানুহ মৰে। তো বহুত গৰিহণাযোগ্য। আমি কোকৰাঝাৰ পুলিচ তথা অসম আৰক্ষীক আমি অতি সোনকালে দোষীক কৰায়ত্ব কৰিবলৈ দাবী জনাইছোঁ, আৰু ঘটনাটো আচল ৰহস্য কি উদঘাটন কৰাৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ। আমাৰ অসম আৰক্ষীৰ প্ৰতি আমাৰ আস্থা আছে। অতি সোনকালে তেখেতসকলে যেন এই দুৰ্ভগীয়া পৰিয়ালটোক ন্যায় দিয়ে। এইখিনি হয়, এজন দিবলাই বিলৰ ওচৰতে আছিল পৰি, আৰু এজন 1 কিলোমিটাৰ মান দূৰত নতুন গাঁও বুলি কয়, এইখনো দিবলাই বিলৰ ওচৰতে নতুন। এইটো আমি সন্দেহ কৰা নাই, চাগে এই দিবলাই বিলৰ মানুহজনক কোনোবাই মাৰা এই মানুহজনে দেখিছিল নেকি, তেখেতক খেদি গৈ তাতে মাৰিলে নেকি, তেনেকুৱা এটা অনুভৱ হৈছে। কাজিয়া হোৱা কোনো সন্দেহ আমাৰ হোৱা নাই। তৃতীয় ব্যক্তি ইয়াত আছে কোনোবা জড়িত, এইটো সোনকালে অসম আৰক্ষীক আমি দাবী জনাইছোঁ। কোকৰাঝাৰ আৰক্ষীৰ প্ৰতি আমাৰ আস্থা আছে, বিশ্বাস আছে। তেখেতসকলে অতি সোনকালে যেন ঘটনাৰ আচল ৰহস্য কি আৰু দোষীক যাতে কৰায়ত্ব কৰি শাস্তি দিয়ে, সেইখিনি আহিলে আমাক 1টা মানত না 2টা মানত ফোন কৰিল। কোনোবা মানুহ ফোন কৰিছে, মই নাচিনো। ফোন কৰি আমাকে জানালো যে এই নাম্বাৰটা চিনা পায় নেকি? মই তো চিনা পাওঁ। সেইটো মানুহটো ডেড বডি হৈ আছে। ক'ত আছে বোলে? বাউন গাঁও। মই আহিলো, অহাৰ পিছত দেখো ডেড বডি হৈ আছে, মানে পেটতো কিবা বেগাৰ মাৰি আছে মোৰ বাবাক। কি নাম বুলি কৈছিল? মোহাম্মদ বাদশা শেখ। কি গাঁৱৰ হয়? কি গাঁৱৰ হয়? ডুবি জিলাৰ বাউন গাঁও মানে ডিস্ট্রিক্ট আমার ডিস্ট্রিক্ট কাজাকাটা পাত্রী। কাজাকাটা পাত্রী আমার বাড়ি। আমার দাদা সবজি বিক্রি করছে, গাঁয়ে গাঁয়ে সবজি বিক্রি করেছে। না জানো কোনে মারিছে, মই না জানো।